Minum ada kali owner. Sana izin wai. Kuan kan nama. Nambahnya nengah, ini di daun nengah lebih angke. Mana nengah? Dingsir mah ada lagi berarti. Kalau ada nih, betul itu habisnya berarti menbel. Karsu mah ada nih. Kalau itu nih, nang mana nang baik. Nih biar betul orang menang mulai. Lain ini bukan sudah mana kayak mana. Saya udah stop kalau masih nalar. Lain. Kalau kerja ini, buka barang lah. Lain itu sangat saya. Harusnya itu ya, masuk kabur. Lainnya presidensial lah kuliah lagi. Jauh isu berdeli, jauh isu kena hendak kena ke. Sama dia ya, biar kita sama dia. Cara ini babu, saya bisa ya. Asal misrunga, English. Kaderena ya. Thailand ni guna kan deliver apa? Amerika ni guna. Ada mana sar sama? Aku kudu sendiri betul. Apa kumena? Tahu kok. Sadre ali majinna. Isi pau financian bahasa jasi. Guarda nasikan. Ada gora. Mejem bojong baik. Masih pizza deh. Udah geli. Nggak ada. Bicara ni kau gasih gamsa kan dan gakan dan boleh dua hari. Arsnya tak pun dia ada. Ada maga je. Ada kasma ni ada. Kucing ni, usaha apa? Sudah. Oh, gamsa kan dengan akan punya artis. Kenapa ini? Jangan. Tahu kau apa punya? Hello. Abi itu pala gitu sih. Halo. Yang beli kostor. Tangtuh kena ni. Alas sidong pilih, alas sidong pilih. Ya udah. Kita mau cari apa yang pilih? Mau salah sih. Satari. Belum coba upaya gila. Cigana. Ya cinggu. Kau mazak apa tuh juga? Enggak. Hah? Jam club ni. Dia ini baru channel orang cakap. Belum sebala yang jibu kita. Mui jauh lakah kini. Lakah gambar था. Angus थी बीने लाना कर भी थी. सारा masih mari jauh nunggu. Sekarang pun jangan ada. Berada. Maaf tuh sandi. Sima urleh ini. Ada proses. Ini election. Ini BTC election cepat. Sangat. Ini election itu butuh bukan aja deh. Setiap kemana pun kaya dah sedang nama ada nunggu. Ya, mana lelang saya. Ini sesi kena nak habis. Kita ini berapa ni lang jaya bina.
बेफोरबायदिनो बोरैबा एरलांबाय थायो बारा जावबायब्रा बांद्रायबा रिपर्टारा साबैसे दं बेयो सासे सानै साब्रै साबा दं सासे सानै साथाम साब्रै बोरै सासे साब्रै इबो साबा होमबा साबा दं रिपर्टारफ्रा जाग्रा गोजा जों नार्जारि नै मास्टार लाना दङ बिराद गरम नै आदा प्रेक्टिकेल ओमफ्राय नबल जेट ओमफ्राय आदा माबा दङ लागासिनो अर साय साय गरमसिन आरोना जोङो दानि सिटुएसनखौ लानानैसो बुंदों आरो आङो बेलेगनि समनिखौ बुङाखै आदा गोजां हाबबाय नामा माथो गांबा दंखायो आंनाव दा गस्लाया माने मोदोमाव नाङैया मोदोम फिसा जाबायना गांबा दं आरोखि दा फिथाइयानो फिसा गिदिर गांसे मालिकआथ' दिन थांफिनला बिदिया माला खैथा दं राजा लाइखौनो ओंखारबाय 40 एसे थाब थांनांगोन सोलायबाय दादा बे लाखिनो दोननायसिगोन बायदि मोनदों राजा टाइमा बारग'नो दङ जायगानिफ्राय गोजां गोरलुआ औ जोब्बाय फुङाव फैनानै दंहैयो सानसे जिरायखानांबाय जों माबाजों सिखारनानैनो 4:30 थांबाय 5टायानो जाबाय न'निफ्राय ओंखारनायाव रुमनिफ्राय ओंखारनायाव बेयाव खैथायाव बै माबायाव 9:30 बेयाव बार'था जादों नामा खायदायानो जिरायनांगासिनो आं उन्दुनानै दंगासिनो बेयावनो नैयाव हारसिं रावबो गैया न' मालिक जादों नामा दिनै खुम्बु खरनो ओरैबायदि गरदखायो आरो ओमफ्राय न'आ बै खाथियावनो आं बाक्सानिसो तामुलपुरनि बाक्साथ' नंलाब्रा नोंना तामुलपुरसो दाबो माबा जाजोबाखै र' देरहासारा मा होनो मासेयाव मोनमाबाया सिगां जानाया सिस्टेममोन ना मायाव जादों कम्पानि जाबियो बिजनियाव दोनदोंमोन आरो आंनावनो बे आलारि मोना दुखु मोनना फैजोबथारदों जमा जों टप 5आव दंजोबो खोथाखौ गाज्रि खालामहरदों जेखि जायाबाबो बे नेहाथारिया लायाबा आं लाथानसैलै नंनानै दंमोन आरो जों प्रसेसा साननाया बिदिमोन आरो ओरै हिनजावनि दारै धेमाजियाव प्रग्राम मोनसिगोन आंनि दारै बाक्सा ओरै माबायाव मोनसिगोन हिनजावा बिदिमोन आरो जोंना जायासै थेवबो दोंथामसो सानैजों दुवेल खालामबाय लुबैनाया बारा ना बेना प्रग्रामखौ गावनो लाजोबनो नागिरबा बोरै जानो लागासिनो बसआ आदा मोनखाबाय दा उफाय गैया थाङै थुङै क'क्राझार नागिरनो गोनां बायद' जाबाय आं खोनासनियाथ' साननैसो थाबाव जायोना बेबो नंगौ सेन्ट्रेलनिया गाबोन थांसै थागोन टिकेट दानाखैना दानबाय माला दानबाय दहायसो दानबाय जानो औ नंगौ नङा दानबाय टिकेट दानबाय kali lagi lu nah kali ada apa party kali lu kata dah price tuh रानबावगोन आदा रानगोन बयनो फोजोबनो नाजानांगोन बेसेसिम लाबोनायाबो थिगानो जादों नङाबा बे दा समा लांदां थागौमोन ओरैबाबा फंबायनि थाखाय माखासे रायजो थाबाय आरो दा नै कम्पिटिसन थाखाय मारै माखासे थाबाय दा बिनि थाखाय आदा प्रेक्टिकेलनि थाखाय अखा थमलेट
गाबोन 7:00 ट्रेन स्टेशनाव ट्रेना तेला मोनफायाव मोनफाया जानायजों मिनि प्रग्रामा जोबनायजों बेलाखौ एसे मोजाङै खाम होनांगोन गाबोन लामाया बुंखागोन नालाय सारा गरि जेंखा हाथिया बेल'सो दङ बे स्टाडि खालामनानै गाबोन बाबा माबा दङ बे स्टाडि आं उन्दुनो मोनगोन नालाय गिदिंनो लाखनसै अकल कमिटि खालामगोन मेसेज बुंदों सब हाजोबो साबेसे फिक्स खालाय गाजिब्ला मा होनना सिगांबो फैनो गारना होमबा गगोन रेडि खालाम मेथाइखौ आधा प्रेक्टिकेलाव खनाबा गवा बियो होननाय होमबा नों खायदा खालामब्लाबोथ' बारनो हाला जोंथ' जिबायदि रायलायखाना लाबाय होनलाय दे राजा foto mari